बयखौबो आंनि लाइफआव हरनाय थाबाय गासैखौबो। आं दिनै लाइफआव फैनायनि जाहोना जाहैबाय मा होनो एसे माने प्रब्लेम जानानै दोङो। फिसा प्रब्लेम आरो बांद्राय गिदिरबो नङा। दा जिहेथुनाखि आं दाख्लैसो मोनसे सुट खालामदोंमोन ना जेनेबा एक्सन सुट बेवहाय माने एडिटिंआ बारा मोजां जायासै ओमफ्राय आरो लोगोसे केमेरा कुवालिटियाव बारा मोजां जायासै माने प्रब्लेमानो ओरैबायदि जाहैदों आरो जेनेब्ला मा होनो आरो सुट खालामनायाथ' खालामबाय बेनिफ्राय मा होनो सुट खालामखांनायनि उनाव दाना एडिटिं स्टार्ट जायोब्ला मा जाखो मबाइलाबोथ' जोंना बेनोखा रेम खमनि थाखाय एसे प्रब्लेम जादों। दा खस्थ' मस्थ'बाबो एसे एडिटिं खालामगासिनो बेनिफ्राय मानसिफ्रा स' गोबां नायनो एक्साइटेड जाबाय जानांगौ। बेनिफ्राय जायफ्रा आंनि लाइफखौ नायदों स' नोंथांमोना सेयार खालामना होबानो जाबाय आरो ना। माने एसे प्रब्लेम जादों नयस फैदों आरो ना भिडिअ'आवहाय। भिडिअ' माने बेकग्राउन्डआव नयस फैदों ओमफ्राय बांद्राय मोजां नुवाखै आरो ना कुवालिटियाव ओमफ्राय जेनेबा मोखां सोखां गासैबो गावस्राजोबनाय बायदि जादों आरो ना। ओमफ्राय आंनो बेखौ सानदों माने आङो माबा खालामनांगौ ना खालामनाङा जेनेबा बिदि सानदों आरो ना। जेनेबा आपलड होनांगौना होनाङा बेफोरबायदि सानदों आरो दा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरो ना आपलड होनांगौ ना होनाङा। ओमफ्राय आंनि सायावथ' जेनेबा एक्सुवेलि एसेबां माने जायाखै थेवब्लाबो माने गोसोआव एसे माबा जाबाय आरो दाउट जाबाय मा खालामनो दा। प्रब्लेम एसेबां माने जोंबो कुवालिटिनि खालामनो हायासै दुखु जाबाय एसे। भिडिअ'खौथ' सुट खालामदोंमोन एसे मोजाङैनो नाथाय एडिटिंआबो थिग जायासै। बेनिफ्राय ओरैहाय फारसेथिं नयस बेनिफ्राय ओरै कालार बेकग्राउन्ड होनो हायासै एकदम सादा सिदा जाबाय आरो ना मा खालामनो। थेवब्लाबो नोंथांमोना जुदि नायनो एक्साइटेड जाना दं होमब्ला आं माबाखौ भिडिअ'खौ आपलड होनो हागोन आरो ना साननैसोनि उनाव। माबाया आं दाथ' आङो माबाखौहाय थामनेल आरो टाइटेलखौहाय सेयार खालामजोबखाबाय। टाइटेल आरो थामनेलखौ आं सेयार खालामजोबखाबाय आरो ना। नायदोल' नोंसोरो। आं माबाबो आगारखाबाय आरो मा होनो गोसोआव माने आंनि गोसोआव बांद्राय मोजां मोनाखै आरोना एसे आंनि माने डाउट जागासिनो आरोना जेनेबा आगारनांगौना आगारनाङा आगारनांगौना आगारनाङा बेफोरबायदि जागासिनो आरोना थेवब्लाबो माने खस्थ' खालामनानै जुदि आगारब्लाबो आरो भिडिअ'खौनो लाबोथारनो हायाखै दा बेनिखायनो जाब्लाबो जायाब्लाबो आगारनांसिगोन। नोंथांमोना जिखुनु जादोंब्लाबो जायाबाबो कमेन्ट सेक्सनावहाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना। कमेन्ट खालामदो ओमफ्राय बुंहरदो जेनेबा एसे जोंबो माने जायिफोरखौ एसे आरोबाव खालामलांनो नाजागोन आरो ना जेनेबा बेफोरबायदि आरो। एकदम गोसोआनो दाउट जागासिनो आरोना दा ओमफ्राय हगारनांगौ ना हगारनाङा बेफोरबायदि आरो। आंबो दा बेलेगावसो दंफैयो न'आवनो गैया। दाबिं साबिं लानो मोनाखै दाबिंआथ' आं एक्सुवेलि सानसेयावनो कमप्लिट खालामगोन आरो। नै आं दा दिनैसो थांगोन न'आवहाय। दा माने आङो माबायावसो दंफैयो बरपेटायावसो। दा आङो मथा मथि माबायाव थांसै दा खैथा जाखो र' नायनि 8ता साराय 8ता जाबाय।
गाबोननि गेजेरावहाय माबाखौहाय दाबिंखौहाय कमप्लिट जेनेबा आं दा थांबाय नालाय आं गाबोननो कमप्लिट खालामगोन आरो बेनिफ्राय जुदि भिडिअफोरखौहाय मोजां जाबाबो जायाबाबो नोंथांमोना नायदो नायनानै ओमफ्राय जुदि बबेबा बुस्थुआवहाय फार्टआव जुदि एडिटिंआ थालांदोंबा बेनिफ्राय बुंनाय बायदिसिनाफ्रा थालांदोंबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना बबे बुस्थुआव थालांदों बेनिफ्राय जोङो नाजाबावगोन आरो ना एसे मा होनो सेस्था खालामनो नाजाबावगोन आरो जायफ्रा आरो आंनि लाइभआव फैदों थ' लाइभनि गेजेरजों नोंथांमोना रायज्लायनो हागोन। आंबो फार्स्ट टाइम दिनैसो लाइभआव फैखादों मानो होनबा आङो इउटुबाव लाइभखौनो फैफेरा मा खालामनो आरो आङो आंनि एसे डाउटखौहाय सेयार खालामनो थाखाय माने आंनि गोसोआव एसे डाउट दंमोन नालाय बेखौ सेयार खालामनो थाखाय नोंथांमोनजों लाइभआव फैनाय जाबाय आरो ना दा जायफ्रा दा दसे आं लाइभखौ दानखांनायनि उनाव नोंथांमोना जायफोरा नायदों ओमफ्राय दासिम जायफोरा नायबाय थादों नोंथांमोना कमेन्टआवहाय कमेन्टस खालामना हरबानो जाबाय ओमफ्राय माबाफोर एडिटिंआ मारै जानांगौ बेनिफ्राय जेनेबा सुट खालामनायफ्रा मारै जानांगौ बेफोरखौहाय नोंथांमोना एसे माने एक्सप्लेन खालामहरोबा मोजां जागोन आरो ना एक्सप्लेन खालामहरबा मोजां जागोन मानो होनबा जोंबो जोंथ' रोंखाया रोंनाया एडिटिंआव थेवब्लाबो सेस्था खालामदों नाजादों आरो ना बेनिफ्राय मबाइलफ्राबो बेनो जोंथ' मबाइलावसो खालामो नालाय एडिटिंखौहाय बुहुद खस्थ' जायो ओमफ्राय रेम फिसा नालाय ओरैनो 8 जिबि बेफोरबायदि रेम थायोब्ला एसे मोजां जायो जोंना ओमफ्राय दायो मानो होनबा बबेबा मालाबा 8 जिबि रेमखौहाय जों मबाइलखौ मोनस्लाबा ओजों ओजा एसे खामानि थायो नालाय दा ओमफ्राय जोङो 4 जिबि रेमनिजोंनो खालामनाय जादों आरो ना मबाइलजोंनो ओमफ्राय सुटआथ' जोङो माबायदि नुगोनथाय गफ'जोंसो खालामनाय जादोंमोनहाय माखासे गफ'जों लानाय जादों माखासे केमेराजों लानाय जादों बर्थमान मबाइलजों लानाय जायाखै आरोना थेवब्लाबो नोंथांमोना भिडिअ'खौ आं टाइटेलखौबो आगारखाबाय बेनिफ्राय थामनेलखौबो आङो दा सेयार खालामना होखाबाय आरोना भिडिअ' जायफ्रा थाङाखै नायाखै जेनेबा भिडिअ'फोरखौ नायाखै ओमफ्राय ट्रेलारबो आगारखाबाय ससे स' ट्रेलारावनो सिनायखागोन नोंसोरो ट्रेलाराव नायनानै सिनायखागोन बेयाव मा इडिटिंफ्रा माबायदि जादों बेनिफ्राय माबानि कुवालिटिया एसे खम जादों बायदि मोनबाय थादों आङो बेनिफ्राय कुवालिटि खम जाब्लाबोथ' जेनेबा मा होनो आगारनांसिगोन इमान खस्थ' खालामनाय नालाय खस्थ'आथ' जेरावबो दंखायो दंनायालाय स' लोगोफोर गासिबो मारै दङ मोजाङै दंजोबो ना जायफ्रा आंनि भिउवार्सफोर बा जोंनि भिउवार्स नोंथांमोनहा माने एसे भिडिअ'फोरखौ सेयार खालाम जेरावहाय गोसारलायो नोंथांमोननि भिडिअ'खौबो जों सेयार खालामगोन जों बयनिबो भिडिअ'खौ नायो आरो बयनिबो भिडिअ'खौ सेयार खालामो बेनिफ्राय दा नोंथांमोना जुदि जायफ्रा जोंनि चेनेलखौ नायबाय थादों जोंनि चेनेलनि भिउवार नोंथांमोना भिडिअ'फोरखौ सेयार खालामबानो जाबाय मानो होनबा नोंजों आंजों सेयार खालामलायाबा भिडिअ'आ मालाबाबो सेयार जाया आरो भाइरेल जानो चान्स थाया आरोना जुदि नोंनि भिउसखौहाय आं माखासे भिउस थांनायनि माबाखौ बुंनो सानदों आरो दा आंनि माबाखौ दोनथ'नोसै माने भिउसआ ओरैबायदि जायो जेब्लानाखि नोङो भिडिअ'आ नों जेनेबा आंनि भिउवार्स जेनेबा साबसक्राइबार आरोना नोङो जेनेबा दा नोङो जों भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंनाव नुजाहैबाय आरो ना नोंनाव नटिफिकेसन अन दंखायो नालाय दा बेवहाय मा जायो जों भिडिअ'खौ फुरा फुल्लि नायनांगोन नों फुल नायनो नांगोन एसेबो स्किप खालामनो मोननाय नङा जेनेबा एडभार्टाइस फैबाबो स्किप खालामनो मोननाय नङा आरोना ओमफ्राय स्किप खालामाबा मा जायो माने सेयार जानाया भाइरेल जानाया चान्स थाया आरोना आरो जायनो फुल्लि नायो माने भिडिअ'आ एकदम फुल्लि माने मा जायो सेयार भाइरेल जानो चान्स थायो आरो बेनिखायनो माने जोंनि मानसिफ्रा मा खालामो इउटुबाव जेनेबा जों वाट्सआपआवहाय सेयार खालामलायो जेनेबा चेनेल साबसक्राइब खालामा दा बा कमेन्टआवहाय साबसक्राइब खालामा दा साबसक्राइब खालामनायजोंल' जाया जेनेबा मा होनो साबसक्राइब खालामनानै दोनबायानो दे नोङो जुदि नोङो भिडिअ'खौ मोनसेबो नायाब्ला मारैहाय सेयार जागोन मारैहाय भाइरेल जागोन आरोना
थिग बेबायदि माने खालामो आरो मानसिफ्रा दा बिनिखायनो जेरै गुबुना भाइरेल जायो थिग बेबायदिनो भाइरेल जागोन आरो निस्सय नोंसिनाबो बा जोंनियाबो आं बेखिनिखौनो बुंबाय आरो आंनि डाउटआ बेनो जोंनि एडिटिंआव जुदि माबाफोर एसे मिस्टेकफोर जानानै थालांदोंबा ओमफ्राय जेनेबा जुदि कुवालिटिफ्रा खम जादोंबा निस्सय नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो ना माबोरै जानांगौ माबोरै थानांगौ ओमफ्राय दाथ' आङो लाइभआव बारा गोबावबो थानो बाखादों बानायालाय दा मानो होनोबा लाइभआ फैफेरा आङो फैनोनो बोरैबा मोनखायो आरो ना माने मोजां मोनालै लाइभआव बुंनोनो माने खोथाफोरखौनो आन्दायनाय बायदि मोनो आरोना दा जायफ्रा लाइभ फैबाय थादों बिसोरसो मिथिसिगोन गावनि प्रब्लेमखौहाय मारै एक्सप्लेन खालामो एक्सप्लेन खालामनोथ' हायो नाथाय एसे मा जायो गोसोआव मा बुंनो मा मानो मा थानो इदि जायो आरोना स' लोगोफोर जेखियानो जाया मानो स्कुल थांसै दे दा थांसै जोंहा दा थांबाय नानि फैदों जोंना स्कुलाव थांसैनो ओंखायनो खोन्थाफैदों जेखिजाया लोगोफोर आं भिडिअखौ माबाखौ आंनि लाइभखौहाय बेखिनियाव दोन्थ'नोसै जायफ्रा आंनि उनावहाय नायगोन दा लाइभआव नुवासैबाबो नेक्स्ट जेनेबा आपल'ड जानायाव नुगोन स' नोंथांमोना जायफ्रा शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअफोरखौ फुललि नायना होबानो जाबाय आरो आंथ' बारे बारे बुंगासिनो जोंनि भिडिअआवहाय जुदि जोंनि आपल'ड होनायाव जुदि माबाफोर जायोब्ला मा होनो मिस्टेकफोर जायोब्ला थ' मिस्टेकफोरखौ नोंथांमोना मानो होनबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर माबायदि जानांगौ माबायदि जानाङा दा बेखिनिखौनो आं बुंबाय जायफ्रा आरो आंनि भिडिअखौ जोंनि चेनेलखौ नायबाय दङ आरो जोंनि चेनेलनि भिउवार्स नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ फैगासिनो आं साननैसोनि उनावनो भिडिअखौ आपल'ड खालामनो हासिगोन बेनिफ्राय भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौहाय आङो शेयार खालामखाबाय इउटुबावनो ओमफ्राय फेसबुकआवबो शेयार खालामखाबाय नोंथांमोना नायबानो जाबाय आरोना आङो फेसबुकआवबो आगारबाय आंनि फेसबुकआवबो गासिबावबो शेयार खालामनाय जाबाय आरो ना जिखुनु नोंथांमोना जायफ्रा आंनि टाइटेल आरो थाम्बनेलखौ नुवाखै थाम्बनेलखौ नोंथांमोना थांनानै आंनि माबायावहाय क्रियेट पस्टआवहाय नोंथांमोना कमिउनिटि माबायावहाय नायबानो जाबाय कमिउनिटियाव थांनानै नायदो ओमफ्राय लाइक फैसा हरदो बेनिफ्राय चेनेलखौ जायफ्रा साबसक्राइब खालामाखै स' नोंथांमोना साबसक्राइब खालामदो बेखिनिखौनो आङो बुंनानै नोंथांमोननि सिगाङाव लाइभखौ दोनथ'नाय जाबाय बाय